खोनानि पान्दानति जों थांनाय 2 weeks नि सिमि जों सामुं तांलाय दंगो अबनति चिनि प्रिपारेशन चलै दंगो विशेषकै आस्ट्रबल प्लेग्राउन्ड दिनै चिनर स्टेज तांजागै दंगो एन्ड समस्त आगरतलाव जे चिनि अफिसियली जे तंमानि जे चिनि स्टेप नाहार तंमानि जतन नाहार जाखा एन्ड फाइनली चिनि पार्किंग जे इश्यूज तंमारक आव बाहायनो सॉर्ट आउट खायजाखा एन्ड विशेषकै चिनि YTF रक युथ त्रिपुरा फेडारेशन नि जे चिनि सिक्लारक भलेन्टियार्स बेलायनो गोबां कुखे डिप्लय खायजांनाय तामनि बागै हिनमाले जों नाया जे चिनि त्रिपुरा सारक हायनोहाय थांनाय सालरगो जे पार्टी मुं थांमारंनो ताबिसा आमाहाय पार्टी मुं ओंथो हिनै आबनि बागै चिनि पार्टी एक्चुअली जतन साइमानो बुबाग्रानि पार्टी अ पार्टी बेलायकिनो डिसिप्लिन 2021 नि सिमि 2021 चिनि जे पारफरमेंस समस्त सारा भारतबर्षनो साइमानो त्रिपुरा मचा काइसे रिजनल पार्टी त्रिपुराओ दंगो जे सबसे डिसिप्लिन पार्टी एन्ड जत जागनो बेलायकिनो स्मार्टली हैंडल खाइमानो एन्ड अबनि एकटा एग्जाम्पल जदि डिसिप्लिन तुई जदि साना थांगाखै थांनाय नरनुखना एडिसी हापांगो जों फाइमान यागुलो जों यूथ फेस्टिवल खायका बरक गोबांमा कुथुमका मोर देन 50,000 पीपल्स काइसे जागा कुथुमका आबन यागुलोबो बेलायनो नायथक नुकथक खायै जों आबनो हैंडल खायै जों आ फेस्टिवल न पालायका एन्ड विशेष खायै खोनानि सालो बाहायनो जों आशा दंगो आशा खालायो जे फातानि कोनो एकटा वान समं सित्रा तुबि फाया जदिं तखाखाय जदिबो गुबुनो माहाय डिस्टार्बेंस गरै हिंगाखाय जों खोनानि सालो बाहायनो चिनि पान्दा नायथनो थुकन तलां थांमानाय त्रिपुरा मा थानो कार्यालय ताइ गुबुननि बदल न याप्रि नंग लगे सेटसेना तावसु जरते एमन कोनो चिनार न्यूज गरै केबा जों अमसुगला साइमानो खोनानि सालो त्रिपुरा मा थानो कारिबो गुबुननि गोबांमा बदलनि बरक दंगो नेतानो कारै যারা সাধারণ জনগণ যারা সাধারণ ভোটার্স যারা সাধারণ ত্রিপুরাসানি হামগ্রে নাইনাই সাধারণ বরক খনানি সালো বরক হিউজ অ্যামাউন্ট বরক ফাই চিনর পান্ডাव मानजाक फायनायनि आं किसे साइमानो एन्ड विशेषकै आगरतला शहर अञ्चल जे चिनि बरक तंनाय रक बरक खनानि सालो गोबां कुके अंखनायनि इसा चिन्तानि कक्तुन दंगो अबनो आं आसा खाय दंगो जे खनानि सालनि पान्डा और बेलायकिनो गाहाम करंनि बिसिंतिनो अंगान हैनै कारण अबंखा चिनि सालसे सालनि कगिया 70 बছर चिनि बरक थंजाका राजनैतिक भावे पलिटिकली चिनि बरक डिप्राइव एंड इकोनॉमिकली चिनि बरक डिप्राइव समस्त दिक दिया जों डिप्राइव सो अ जागा शहर अंचल तंनाय इंथुं ग्राम अंचल तंनाय इंथुं जे बुकुंबारा खुंथाय बारा जे तंनाय रक अ थंजामानो स्राय स्रायकिन साइमाका एंड थांनायनि जे 70 बছरनि राजनीतिओ अबो नुखा जे चिनि त्रिपुरासा नेतारक विशेषकै जे आंचलिक दल खायनाय रक नेतारंनि बिसिंगो गोबांमानो डिस्प्यूट रक नुकजागो डिसिप्लिन करि नुकजागो फियाबा चिनि त्रिपुरा मथा बेलेनो डिसिप्लिन एन्ड डिसिप्लिननि बिसिंतिनो चिनि आन्दोलनबो तंनाय एन्ड बुसकांनि सालो जों ग्रेटर त्रिपुरानि चिनि मुभमेन्ट अबो सक्सेस अंनाबो थांतों अच्छा